बाक्सायाव नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै आसुनि दुखु हाब धरना। कार्बि आंलं जिल्लानि दिफु गोजोनपुर बरगाव आन्सलिक बाथौ आफादनि जथुमा जोबनानै थांबाय। कार्बि आंलं जिल्लानि गोजोनपुर बरगाव गामियाव अरखाब अखा हानायावनो दैजों लोमसावजोबो। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोनानै बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं ग्रामेन बरुवा। बाक्सायाव नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै आसुनि दुखु हाब धरना। हारि फोजोबस्रांग्रा नोगोरारि सोदांनाय बिलनि बातिल खालामनाय दाबियाव दुलाराय आसाम फरायसा आफादनि बिथोन बादियै फारियै बाक्सा जिल्ला अल आसाम छात्र खन्था आरो बाक्सा आन्सलिक छात्र खन्थानि बानजायनायाव जिल्लानि महकुमा मुसलपुराव दुखुहा फोरमायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। फरायसा आफादनि मावदांसाफोरा आसु जिन्दाबाद, हारि फोजोबस्रांग्रा बिल बातिल खालाम, मिरु सोरखार हाय हाय, अमित शाह हाय हाय, बांलादेशी हुसियार, आसाम सोरखार हाय हाय, इंक्लाब जिन्दाबाद, बीजेपी सोरखार गोमोरलांथों, हिमन्त बिश्व शर्मा हुसियार बायदि बायदि होसिख्रावनायजों थासारिखौ दुंहाव खालामो। बे बुब्लियावनो आसुनि मिरुआरि दैदेनगिरि अपूर्व दासआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। अमित शाहआ आसामाव फैनानै बोलो बाहायनानै नोगोरारि सोदांनाय बिलखौ जाबसिननो नाजानायखौ गोख्रोङै हेंथा होदों होननानै अपूर्व दास बिथाङा बुंथियो। অমিত শাহ ডাঙৰীয়াই যিটো নেকি অসমত আহি কেব জবৰদস্তি আমাৰ অসমৰ ৰাইজৰ ওপৰত বলপূৰ্বকভাৱে জাপি দিবলৈ ওলাইছে তাৰ আমি তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। आसुआ माब्लाबाबो केबखौ मानिना लानाय नङा होननानै भारत सोरखार लोगोसे आसाम सोरखारखौ हुसियार खालामदों। আৰু সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাই আজি গোটেই অসম জুৰি আন্দোলনৰ কাৰ্যসূচী হাতত লৈছে আৰু আমি ভাৰত চৰকাৰক সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ যে আমি কেব কেতিয়াও মানি নলওঁ আৰু যদি কেবখন জাপি দিবলৈ আহিছে কিন্তু আমি বিজেপি চৰকাৰক সকীয়াই দিছোঁ। বিজেপি চৰকাৰ যেন আমি ওফৰাই দিবলৈ সাজু আছোঁ। बीजेपी सोरखारनि केबनि जोहै आसामाव बांलादेशीफोरखौ लाबोनो नाजानायनि हेंथायै सोमावसारनायाव आसामनि खना खनला मोनफ्रोमबो जायगाया हेंथानि दोहौआ आसामखौ सोमावग्लोदों होननानै आसुनि बिबानगिरिया बेबायदि बुंथियो। सरकाৰৰ অসম চৰকাৰে যিটো অসমত মানে বাংলাদেশী জাপি দিব খোজা কেক বিৰোধী আন্দোলনে অসম জকাৰি গৈছে, ভাৰতবৰ্ষ জকাৰি গৈছে। आसुनि दैदेननायाव मोन 30 जनगोष्ठी आफादफोरा जथाय केबनि हेंथायै बिग्रायखांगोन होननाबो फोरमायो। বিজেপি চৰকাৰ যেন আমি ওফৰাই দিবলৈ সাজু আছোঁ। চৰকাৰৰ অসম চৰকাৰে যিটো অসমত মানে বাংলাদেশী জাপি দিব খোজা কেক বিৰোধী আন্দোলনে অসম জকাৰি গৈছে, ভাৰতবৰ্ষ জকাৰি গৈছে। आसुनि बे केब हेंथा हाबाफारिया गोग्गोमैनो जाफुंलांनायखौ नुनो मोननाय जादों। তাৰ পাছতো অমিত শাহৰ ছত্ৰছায়াত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত যি কেক আনিব খুজিছে অসমত আমি সদৌ অসম ছাত্ৰ সন্থা 30 জনগোষ্ঠী ছাত্ৰ সন্থাই কোনোপধ্যে মানি নলওঁ। नैबे स्क्रिनाव नुनो मोननायानो जाबाय हेंथा हाबाफारिनि गोथां सेबखांजानाय नुथायफोरा बड'लेण्ड खौरांनि भिजुएल्सफोर। नेतृत्वत 30 জনগোষ্ঠী ছাত্ৰ সন্থাই অভূতপূৰ্বভাৱে আমি কাৰ্যসূচী ল'ম আৰু লৈ থাকিম। অনাগত দিনত ইয়াতকৈ আমি অধিক কাৰ্যসূচী হাতত ল'বলৈ বাধ্য হ'ম। बे हेंथा हाबाफारियाव गोजाम गोदान बिबानगिरिफोरजों लोगोसे फरायसालिफोरनि फरायसाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा बर्मानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। कार्बि आंलं जिल्लानि दिफु गोजोनपुर बरगाव आन्सलिक बाथौ आफादनि जथुमा जोबनानै थांबाय। साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बाथौ आफादनि जथुमाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बायदि हारिमु आयदाजों जथुमा मेहेरगोनां जायो। नाथाय दिफु 9 नं वार्डनि वार्ड कमिशनार रुस्तम टकबी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै गेवलां मेलखौ बांसिनै मेहेरगोनांसिन खालामदोंमोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों।
थान्दै मेलनि जोहै गोदान आफाद दाफुंनाया जोबनानै थाङो। गोदान दाफुंनाय आफादनि आफादगिरि महरै बरालाल दैमारी आरो गाहाय नेहाथारि महरै बुद्धेश्वर बसुमतारीखौ सायख'नाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कार्बि आंलंनिफ्राय सोरां बसुमतारी बिथाङा। कार्बि आंलं जिल्लानि गोजोनपुर बरगाव गामियाव हरखाब अखा हानायाव दैजों लोमसावजोबो। थांनाय 28 अक्ट'बर खालाराव बे अखा हानाया जानो मोनो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। दै लोमनायाव सुबुंनि जेबो खहा जायाखैब्लाबो जायगानि थांलाय फैलाय हान्थिनाय आरो नखरारि खामानिफोराव खायसे खायसे जेंना सोमजिहोदों। नैबे स्क्रिनाव नुनो मोननाय नुथायानो जाबाय कार्बि आंलंआव जानाय बरगाव गामिनि नुथाय। बे गामिया सरासनस्रायै बर'फोरजोंनो जिउ खुंजानाय। बे गामियाव थानाय गोबां सुबुंफोरानो हरखाब अखा हानायजों लोमसावनाय दैजों गोबां जेंनायाव गोलैनांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कार्बि आंलंनिफ्राय सोरां बसुमतारी बिथाङा। दानिया सम फैबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।